Hai guys, माबोरै दङ गासैबो मोजाङै दङ ना? मानोना दिनै आरो थांफिननांसिगोन नलबारि हस्पिटालाव पेसेन्टआ जाबाय बाबाबो नेनो थांनांगोन ओंखाम हैनो थांनोसै खामाबोरो हा खानाय माइफोर मा हा ये नलबारि हाबफैबाय गाइस मान हम नमः शिवाय नैबेनो नलबारि गेटआ थांनाया मेडिकेल जा बोर लाबाय जिहेतु जेबो खालामनाङा बिदिब्ला थांहोलांसै नायलांदो गासैबो माने थांलाय फैलायाथ' खनब्रै खनबायानो जाखाबाय आङो इयाव बहुत बार थेवबो भिडिअ बानायनो मोजां सम मोनाखै दिनै बाय बानायबाय आरो दिनै हारसिंखाय बाय स्पिडबो सलायदो मुखाखौबो नायाखै मनाफोराव मा जादों मा थादों गोलैदोंबा गोलैदों आरो ना उपाय गैला आरो बेखौ खनथुमना मोननो मैगं जलफोरखौ थांसै मा खारै सफायखाबाय गाइसमोन ओंखामखौ खिबुरना लानि र' बारे मबो स्टेन खालामफ्लांथाङो खाथियावनो चलो तेरी हेलमेटा गोदानसो लाना थांनांगोन इयाव दोननो हानाय नङा दाकेट जाबा ओरैनो थांगारना फैसै आङो रावबो गैया सफैफिनबाय जागायाव मेंबाय सिरियास फैदो दै गांदोंमोन गाइसमोन नै वाटार एटिएम उल्टा नुदों र' आं थिक खालामनानै वाटार एटिएम बेयाव फैसा कइन्सखौ सोनाबा दै गगोन खोमा ना बादयो पुरा हामा आरो दानिखाय टेस्ट खालामजाया हामाखायसो इसाखौ दै रावबो दै दिहुनफैयाखै इयाव ट्राइ खालामना नायगोन नंदोंमोन आङो एकदम खाराबथार ओरैनोहाय नायला आरो बम गिदिर बे गाइसमोन नायबाय आं नायनोसो फैदो दिनै बाहेरनि देख बायदिसिना मोनलाय लांदोलै दिनै गाइसमोन नायलाय जागाफोरखौ बिथिंबो दङ गिदिर गिदिर बिल्डिं बाहेरनि देख बायदिसो मोनलाय लांदो बाप बापा गाइसमोन नुबायदो नाय आयाव लिरनाय दङ नलबारि मेडिकेल कलेज मजा नांदों मजा गाइसमोन मजा बाहेरनि देखाव थानाय बायदि मोनलाय लांदो जायगायावनो इथिं फुटबल फिल्ड दङ नायनो र' इथिं फिल्ड दङ फिल्ड इथिंथ' नायबाय गाइसमोन एबार आङो इथिं थांनोसै नैबेनो फिल्डआ बेनो ओमफ्राय इथिं एरै गिदिंना थांगोन एरै ओइजा एरै गिदिंना थांगोन लामा दङ इथिंबो नुहुरखादों आं ओइनियाव हारसिं आरो माने रावबो गैया दा बर्थमान जाय आंनो फैफादों इयो रिपर्टखौ सायाव लागासिनो ओंखाय आङो दसे सम इयाव मा खालामबाय थानो होननानै गिदिंनो फैबाय आरो इथिं ओमफ्राय इन्जय लाबाय इयावनो जागायावनो इथिं हाखर गिदिर दंखायो बा मोजां जावना दोनबा इयाव धुनिया नुगोन पार्क सिस्टेम बानायना दोनबा आरोबाव हाग्रानि जागायाव हाग्राखौ साफा खालामनानै दै दोनबा इयाव धुनिया नुगोन नै सफैखाबाय इथिंबो लामा दङमोन इथिं माने ओरैनो डक्टरफोरनि न' थानाय बायदि मोनदों आङो न' हि सि लामजोबना दोनदों गासैबो ओमफ्राय इथिं थांसै आङो गिदिंनानै इयाव लिरनाय दोङो जेनेबा बिनावनुमतित आबेखिक एलेकात प्रवेश निषेध जेरै मेरै हाबनो आखाय पारमिसन लायालासिनो बेनिखायनो आङो थांफिननाया मोजां इथिं थांलिया इथिंनो थांफिननोसै नङाबा बबेबा फाइन साइन दाननो हाबा दिगदार जागोन ओंखारबोबाय गाइसमोन आङो माने पारमिसन लायाखै नालाय जेरै मेरै गिदिंना लाबा आरो बहुत प्रब्लेम जालांगोन लास्टाव बेनिखायनो थाब ओंखारबोबाय थाब नायनानै आरो सानजौफुं बैसागोनि सिजन बहुत पेसेन्टबो खम आरो मानसिबो बहुत खम दा डक्टरफोराबो दोंना गैया पाता गैया रिपर्टखौबो मोनबायनो मोनाखै थेवबो थांनोसै आरो हा सरकारि हस्पिटाल नालाय सानफ्रोमबो फैबाय थानो गोनां जानोबो हागौ मानोना सरकारिफोराव बारा फास्ट जाया खामानिफोरा बेनिखायनो बारे मोनसेनि थाखाय फैनो गोनां जायो बेनिखायनो फैबाय थानो गोनां जादों बारे इयाव डाइरेक्ट हस्पिटालनिफ्राय शपिं मलाव फैबाय लानायथ' जाखाया लोगो लागोन बन्द' हा लाना जाथियाव ओंखारबोबायसो मा बुस्थु अपारेशन जागासिनो गाइसमोन फुलिया बेसेबां गिदिर नाय इयावनो 700 आगोलाव बहुत लांबावबायसो अपारेशन सोलिबाय दङ फाइनालि गाइस अपारेशना जाबाय आरो जोङो इयाव खानथामसो नेबाय नेनानै उनाव केन्टिन ओंखाम मा पापरा पापर जागोन नायदो जादो आरो दालियानो दै गोजासो
माबे फानलौ ओमफ्राय केन्टिननि नाया जि गोदोर जार लकेल मा होनो रौनानि लकेल खानाया भिडिअ कलिं खालामो नामा सोरबा आराम जानांगो नावनिबो लाबोनानै फैसिगोन हा दा जागोन दे इखौ आं लिहरनि र' बे केन्टिन इटालि रिलेशनशिप गाइस मोनने लाबाय गाइस मन फुल एक्सपिरियेन्स मोनबाय फाइनानि इयाव माने आयुष्मान गैयाबा जाखाया दे मुलिफोरखौ जिखिना अपारेशन खालामनो गोनां जायो जिखिना मेडिसिन नांगोना जिखिना सब बायनानैसो लानो थांनांगोन आयुष्मान थाबाथाय सब फ्रि जायो बेबो आयुष्माना गांसेयाव माने खासेयाव गांसे गरि थाखाथारनांगोन रेशन कार्डजों नामाव होमबासो जायो नङाबा जाया आरो ओरैनोथ' अपारेशननि फिसफोरखौ लायाखै बारा गासैबो जों सानब्रैसो थाबाय सानब्रैसो थाबाय 200 टाकासो लादो बास बेनोल' मुलिनि बाय खारदो खरसाया बेखिनियानोल' आरो गभर्नमेन्ट हस्पिटालखाय सब फ्रि जाबाय गासैबो मुलिनि बादै ओमफ्राय थांलाय फैलाय गारि भाराया बाय खारबाय ओमफ्राय लोगोसे जानायावबो बाय खारबाय दिनैनिफ्राय गैला नलबारि हस्पिटाल फैनो गोनां बाय नलबारि दिनैनिफ्राय नै आंनिया लोगोआ सान्दुआव केला रानथाबबाय खोमालै दा लोङो र' जल लोंनो